1980s नि बर' हारिनि गेजेराव बयनिफ्राय देरसिन स्ल'गान डिवाइड आसाम 50-50 बे स्ल'गानखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर' हारिनि बिफाया जागायदोंमोन। साफ्रोमबो लेखा गोरों बर' सेंग्राफोरनि गोरबोनिफ्राय गाबखांनाय डिवाइड आसाम 50-50 फैयै फैयै आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि समाव जोबफैबाय। बे बाथ्राखौ आं बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों आसामनि बारग' डिजिपि मानगोनां भास्कर ज्योति महन्त सार बिथाङा बुंदों। बिथाङा अबाव बुंदों? नैबे बिजाबाव। बे बिजाबा दाखालि बावैसो बिटिआर सरकारा दरननाय बे बिजाबनि नामा ए जार्नि अफ चेन्ज बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांमोनहा दरननाय बे बिजाबाव आसामनि बारग' डिजिपि भास्कर ज्योति महन्त सारा गाव आर्टिकेल मोनसे लिरदों आरो बे आर्टिकेलाव बुंदों 1980s नि बयनिफ्रायबो देरसिन बर'नि स्ल'गान डिवाइड आसाम 50-50 बे फैयै फैयै दा जोबफैबाय। दा डिवाइड आसाम 50-50 स्ल'गाना गैला होननानै मानगोनां बिथाङा बुंदों। दा आं बिथांखौ देखायनि। बिथांनि बे लिरनाय स्ल'गाना बेखौ नायफै। The Boro Peace Process, a case of identity actualizations, भास्कर ज्योति महन्त सार। बाव नैबेखौ जुम खालाम। बाव लिरनाय दं Divide Assam 50-50 was a major slogan of the landscape appended by the Boro during the late 80s in Assam। बिथाङा जागायनायावनो बुंदों जे Divide Assam 50-50 1980s नि बर' लाइमोन लेखा गोरोंफोरनि गोरबोआव आरो बयनिफ्राय देरसिन स्ल'गानमोन होननानै। बिथाङा जोबनायाव लिरदों, नैबेखौबो जुम खालाम। नैबेखौ बिथाङा लिरदों जे such was the story of demise of the popular slogan of 80s divide Assam 50-50। बिथाङा बुंदों such was the story of demise माने जोबनाय फोजोबनाय। दा बिथाङा भास्कर ज्योति महन्तआ दाखालि बावै बिटिआर सरकारा दरननाय ए जार्नि अफ चेन्ज बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन्स बिथाङा बाव बिटिआर सरकार प्रमद बर' सार दरननाय बिजाबाव भास्कर ज्योति महन्त मानाव गेदेर सार आसामनि बारग' डिजिपि बिथाङा बुंदों 80s नि आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बर' हारिनि बिफा जागायनाय स्ल'गान डिवाइड आसाम 50-50 खौ गुवाहाटीनि माखासे इन्टेलेक्सुवेलफोरा नाजानानै मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दिनाव फोजोबफैनो हाबाय होननानै। दा गमामायैनो डिवाइड आसाम 50-50 स्ल'गाना गैला नामा? जाय स्ल'गानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायदोंमोन। साफ्रोमबो लेखा गोरों बर' लाइमोनफ्रा 1980s आव जागायदोंमोन। फैयै फैयै दिनै जोबफैबाय नामा? प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि चिफ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथाङाबो बे स्ल'गानजोंनो दैदेनगिरि जादों डिवाइड आसाम 50-50 जों। दा भास्कर ज्योति महन्त सारा बुंदों जे दा बर' हारिनि गेजेराव डिवाइड आसाम 50-50 स्ल'गाना गैला। गुवाहाटीनि सानसुमै मेलेमजिबिफोरा नाजा बड'फाया जागायनाय बे स्ल'गानखौ जोंनि गेजेराव फोजोबफैनो हाबाय नामा? थारैनो बेखौ साननो गोनां। बेखौ साफ्रोमबो मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना आं मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनाव फिन खनसेबाव सोंथि सोंबावनो नागिरो। नोंथाङा नोंथां दरननाय बे बिजाबाव आसामनि डिजिपि बारग' डिजिपि भास्कर ज्योति महन्त सारा बुंदों 1980s बर' हारिनि बयनिफ्रायबो देरसिन स्ल'गान डिवाइड आसाम 50-50 फैनानै दिनै जोबफैबाय होननानै। गमामायैनो भास्कर ज्योति महन्त सार बुंनाया सैथो नामा? दिनै जोंनि गेजेराव गैला नामा? गुवाहाटीनि इन्टेलेक्सुवेलफोरा बेखौ नाजा फोजोबफैनो हाबाय नामा? बे आंनि सोंथि। ओंखायनो साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोनहा बेखौ साननानै नाय बे बेसे गनायजाथाव बर' हारिनि गेजेराव
गमामायैनो बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ गुवाहाटीयाव जिरायनाय माखासे इन्टेलेक्सुवेलफोरा फोजोबफैनो हाबाय नामा गमामायैनो प्रमद बर'खौ माखासे गुवाहाटीनि इन्टेलेक्सुवेलफ्रासो मा होनो बेखौ दैदेनदोंमोन नामा बाहायदोंमोन नामा दिनै भास्कर ज्योति महन्त बारग' डिजिपि सारा बुंदों फैयै फैयै डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ फोजोबफैनो हाबाय होननानै बेखौ जाहाथे सानो साफ्रोमबो मेलेमजिबि सार नोंथांमोना जाहाथे सानो बेखौ जास्ट आं फरायबाय थानायाव बे बिजाबाव बेखौ मोनदों साननैसो सिगां बे बिजाबखौ बिटिआर सरकारा लन्च खालामदोंमोन सासे लोगो आंनो हरदोंमोन आं फरायनानै दुखु नांनानै बेखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय साननैसो सिगां 125th एमेन्डमेन्टखौ लानानै आङो प्रमद बर' सार बिथांनाव सोंथि सोंदोंमोन बिथाङा फिननाय होआखै दा बिनि फिननायखौबो आं मोनगोन बेखौ साना नाथाय रायजोफ्रा मेलेमजिबिफ्रा बड'फाया जागायनाय स्ल'गान बर' हारिया जागायनाय स्ल'गान डिभाइड आसाम 50-50 जाय साफ्रोमबो बर'नि गोरबो बिख्ला सिङाव हाबजोबो बेखौ दिनै आसामनि गुवाहाटीनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा फोजोबफैनो हाबाय होननानै रंजादों खुसि जादों बिनि सायावसो साननो थाखाय आरो बे लिरबिदांखौ प्रमद बर'नि बिजाबावनो लिरदों बेखौ नोंथांमोना जाहाथे सानो बेखौनो खावलायनाय थाबाय गोजोनथों थेंक इउ